लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो दायो अदालगुरियाव थांगासिनो माबायावहाय आङो PCOD जादों होननानै नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना ओमफ्रायो PCOD एक्टेसना PCOS ओमफ्राय आङो बेनि मुलि जाबाय थादोंमोन मास मोनथाम जानांगौ होननानै आङो खोन्थाखादोंमोन जायफोरा आंनि ब्लग भिडिअ नायो नोंथांमोनाथ' मिथिखायो नालाय ओमफ्रायो मास मोनथाम जाबायखौनो होननांसिगोन आरोना दा अक्ट'बर जाबायना अक्ट'बराव मास मोनथाम जाहैगौमोन आंना ओमफ्राय दा मुलियाबो जोबखाबाय नालाय ओमफ्राय दिनै सुनिबाराव फैयो बिनि डक्टरा ओमफ्राय दा एसे चेकआप खालामफिननानै नायनो नागिरदों आरो माबोरै जामारखो आंनि मुलि जानाया ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे देखायलांसै आंथ' खिथाखादोंमोन सिगाङावनो देनां मास मोनथाम जाखांनायनि उनावहाय मा रिजाल्ट मोनो खोन्थागोन होननानै बुंखादोंमोन नालाय ओमफ्राय दा थांग्रोनानै चेकआप खालामनानै रिजाल्टआ मा ओंखारो एसे नोंथांमोननोबो खोन्थानोसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जों दासो थांगासिनो बेलासियावसो डक्टराबो बेलासियावसो फैखायोना बिनिया माबा नों माखौबा बुंनो सानदुं नांबाबो बुङा आं बुंला आल्ट्रासाउन्ड खालामनानै नायनांसिगोन आरोना गावसोर मा खालामो गावसोरसो मा खालामो आल्ट्रासाउन्ड खालामाबा बोरै मिथिनो देलाय आल्ट्रासाउन्ड खालाम जोङो अदालगुरियाव सहैबाय अदालगुरिया जोंनिफ्राय बारा गोजान नङा नालाय एसे थाबैनो सहैबाय ओमफ्राय आङो रायज्लायखादोंमोन रायज्लायनायालाय सिङावहाय नाथायबा बारा मोजां खोनायाखै आरोना फिसा खोनादों आरो दावराव जोङो लामा खाथियाव लाखिहैदो नालाय गारिखौ मालाय गारि थांलाय फैलायनि आवाज बेजोंनो बारा मोजां खोनायाखै आरो बेखायनो आङो मिउट खालामनानै कभार रायज्लायना होफिननांगौ जाबाय ओमफ्रायथ' डक्टराथ' सानसेल'सो फैयो होननानै आं दहायबो खोन्थादोंमोन ना बेबो बेलासियावल'सो मालाय फुङाव माबायाव जयो होनदों नामाथाय मायाव होनदोंमोनलाय टंलासो होनखोना माहा होनखोमोनथाय ओमफ्राय बेलासियाव नैबेयाव जोंनाव मोनफायो आरो 3टासोआवहाय ओमफ्राय दा मानसिफोरा जि जमा जानानै दङ बेबो सप्तायाव खनसेल' नालाय ओमफ्राय जमा जानानै दङबाबो आंबो हाबहैबाय आरो सिङावहाय मा समाव नायजानो मोनोसै मिन्थिला जिखिजाया थांबाय नालाय नेथ'बाय थानोसै ओमफ्राय दा आं बे सिङाव हाबहैनानै गावखौनो गाव एसे सुनानै नायदों आरो खै केजि जाखो होननानै ओरैनोथ' आहा खमायदोसो आङो माबानि थाखायनो बे PCOD बा PCOSनि थाखायनो बिराद एक्सारसाइज खालामनांगौ होननायखाय फुङाव एसे थाबायनाय मानाय आरो एक्सारसाइज खालामनाय सोलिगासिनोमोन नालाय ओमफ्राय आरो जानाय मानायफोराबो बिराद बासोनखा बिनिया बासोनबो जादों बहुद ओमफ्राय बेफोरजोंसो ना माजोंसो एसे हामबाय आरोना आङो ओरैनोथ' 51 52निफ्राय बारायखाया बारायनायालाय अब्लाबो 50 थाबाय थायोमोन आरो ओमफ्राय दा 49ल'सै आरोना अनजिया जेबो नङा दे अनजि लासैनो बारायफिनगोन ओमफ्राय बै मादै दङमोन ना बेयावहाय दसे जिरायनाय आं बेखौ एसे भिडिअ लाफादोंमोन मालाय बेसा फिसाजोखौ डक्टरनियाव लांदों
प्रेगनेन्ट मालाय बिसानि फिसाजोआ ओमफ्राय दा आहा आल्ट्रासाउन्ड खालामजानांगौना दै लोंखानांगौ आल्ट्रासाउन्ड खालामनोबाथाय ओमफ्राय एसे बानाय मोनो आरोना आङो माबाखौ दै लोंनायखौ ओरैनोबाबो बारा दै लोंखाया आरो आङो बेखायनो बायो आरो ओमफ्राय आङो मात्र बथलनैल' लोंनो हादों आरो दैखौ आंखौलाय बुंदोंमोन आरो दैया एसे खम जादो हायोबा लोंबाव होननानै नाथायबा बेखिनिखौल' लोंनानै थाथिबाय थाबाय अनजिया ओमफ्राय नै बेयावहाय मोजां मोजां गथ'फोरनि फट' दोङो आहा बेखौनो थांनानै भिडिअ लाहैखायो बै खनसेयावबो आङो थांनानै बेखौ भिडिअ लाहैदोंमोन मोजां मोजां नुनायखाय ओमफ्राय बे डक्टरनियाव नायजानाय मानसिफोरा बहुदानो मोजां मोनदोंनो साननाय मानायफोरा गासिबनियानो जाफुंदों होननानै बुंदों ओमफ्राय दा अनजिनि खाफालावबा मा दं मिथिला जिखिजाया नायजानोसै आरो बहुदानो मोजांखौलाय बुंदों ओमफ्राय आंबो बिनि मुलि जानानैलाय एसे मोजां मोनदों मोननाया ओमफ्राय दिनैसो मा रिपर्ट ओंखारबावगोनथाय बेखौथ' मिथिला दा उनावहाय नायजाखांब्लासो खोन्थानो हासिगोन नायजानो मोनथ'वाखै आं ओमफ्राय नैबे आब'आ आंनि साबस्क्राइबारनो आंखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबायनो आंबो मोजां मोनबाय ओमफ्राय आङो मेम'रिनि थाखाय एसे भिडिअ लाफानोसै आब'खौ होननानै लानाय जाबाय आरो आब'आ आसाबो बेबो मानसि लांदों आरो बेयावहाय ओमफ्राय नै आंहा नायजानो मोनसिगोन आल्ट्रासाउन्ड खालामजानोसै दाना डक्टरा गैथ'आ आरो बाहेराव थांदो डक्टरखौ भिडिअ लानाय जायासैहाय जाला माला भिडिअ लानोबो गिलायलायलाङो आङो सोरबा भिडिअ लाजानो बायोना ओमफ्राय नायखांबाय मोजां लोगोफोर आंना रिपर्टआ बिराद माबा प्रब्लेमा बिराद खमायबाय आरोना आंना सिगाङावथ' जाबायदि बुरजा प्रब्लेम ओंखारदोंमोन ओमफ्राय दायो बिराद खमायबाय अब्लाबो आंनो डक्टरा मोनसे मुलि हरबावदों बे मुलिखौ आङो मास मोनसे जाबावनांगोनो अब्लानिया मोजांसिन लाइनाव फैसिगोन होननानै खोन्थाहरदों आरोना मोजां मोनदों आङो बेबायदि बुंनायखाय ओमफ्राय नै बियो जोङो बेखौ आदै होननानै लिङो आरो ओमफ्राय मायाबा रायलायनानै मिनिबाय थादोंमोन आरो दावरावखायनो आङो मिउट खालामना होबाय रायलायनायखौबो ओरैनो सायाव आं कभार रायलायनानै होलाबाय ओमफ्राय नै बिसोरखौ आंहा लोगो मोनसोबाय आरो बेयाव थांनानै सिनायलायबाय आं थांबाय थायोना नै बियो मा नाम मोनथाय आं नामखौबो सोंनाय जायाखै ओमफ्राय बै हिन्जावसाया बियो रेखा नाम बियो आंनि साबस्क्राइबारबो ओमफ्राय आंखौ खनसे आंनि प्रब्लेम खिथानायाव बियो आंखौ लिंहरखानायमोन बेयाव ओमफ्राय थांनाय जाबाय आरोना मेंलायलायदो ओमफ्रायथ' जोंना नायनो नेजानायावनो जि गोबाव थानांबायना ओमफ्राय मोनालायबाय आरो नै माथो खालामबावनो मोनानायखौलाय अब्लाबोथ' आं नायजानो मोनबाय नालाय मोनाबाय आरो ओमफ्राय दा बे माबायावहाय उदालगुरियाव आंनिनो सामा दङ बियो दख'ना दखान होयो बिनि दखानाव जोङो हाबलांगोन होननानै दहायनो बुंनायमोन नाथायबा मोनाबाय नालाय हाबनायबो जायासै आरो मालाबा समाव हाबनानै सामाया मा रोखोमनि दख'ना फानो एसे नोंथांमोननो भिडिअ बानायनानै शेयार खालामगोन आरो दिनैथ' जानाय नंला ओमफ्राय दा आहा बेलासियाव सानफ्रोमबो खाम जानाय हुदा दङ नालाय दिनै आङो हाखु दाखुनो जालांस्लाबनो मोनासै ओमफ्राय खाम उखैनाय मोनबाय आरो आङो मुथुखौ खाम जानो लिंबाय हटेल नागिरदो जोङो बेयावहाय बै डक्टरा लिरना हरनाय मुलिखौ लाग्रोदों जोङो बैयाव मोनबोआसैना बेखायनो बेयाव लाफायनांगौ जाबाय ओमफ्राय दा मुलिखौ लाखांनानै जोङो हटेल नागिरबावनोसै आरो ओरैबादि जारला जाखादों जोङो दिनै हटेल नागिरनायाबो माबा बेयाव आंनि साबस्क्राइबार लोगो मोनदोंमोननो मुथुआ आं गारि सिंनिफ्रायनो ओंखारलाङासैना ओमफ्राय मुथुआ उनावहाय आंनो फैनानै खिथाफैबाय आरो आं नोंनि साबस्क्राइबार लोगो मोनदोंमोन बैयाव आंजों रायलायदोंमोन होननानै ओमफ्राय आं थांनाय जायासैना बेखायनो आं भिडिअबो लानो मोनासै देखायनो हायासै आरो नोंथांमोननो ओमफ्राय दा बे मुथुआ दाबो फैयाहाय नेगासिनो बियो मुथुआ थांबाथाय थाब फैनो रोंखायाना माहाबाफोर थांबाबो बिदिनो रायलायनानै मानानैनो गोबाव जायो आरो बिनिया ओमफ्राय आं गारि सिङाव नेगासिनो हारसिंनो हारसिं थायाबा सोरबा लोगो मोनगोन आरो ओमफ्राय नै दायो जोङो माबा रायन'आव थांबाय खामजानो फार्स्टआवनो जोङो बड'लेण्ड थोरसियावसो थांदोंमोन मालाय बड'लेण्ड थोरसिनिया खामानो गैलानो जोंखौ रायन'आव थिनहरबाय रायन'आवबो गैया जोङो आनलाकिसो मोनजाबोआसै ओमफ्राय जोंखौ नैबे माबायाव थिनहरलायबाय अदाल बाइट्सआव रायन'निया ओमफ्राय जों बे अदाल बाइट्सआव फैलायबाय आरो खामजानो
बेयावबा मोनजागोन ना मोनजायाथाय मिन्थिला मोनाबायबो नालाय मालाय मोनाफोराव ओंखाम सङा नामाथाय बारा जाग्राबो जायाना मोनाफोराव सानफोरावसो बांसिन जायो ओमफ्राय नै बिनियाव सोंना नायबाय आरो जोङो ओंखामफोर मोनजागोन नामा होननानै खाफालानो गाज्रि होननानै बुंनो नांगोन आरोना दिनैनि दिनावहाय अनजिया ओरैनोथ' गाज्रि नंद्राया फारसेथिं मोजां फारसेथिं गाज्रि बेयावबो खाम गैयानो आरो अब्लालाय माथो खालामबावनो उखैनायाथ' उखैबाय नालाय माबा मोनसेसो खाम उखैगानायनि जानोसै होननानै लाबाय आरो ओमफ्राय दायो जोङो माबा अर्डार हरबाय रुटिजों माबा जाफानोसै आरो दाउ बेदर जाफानोसै डक्टराथ' आंखौ बुंदों बेदर जानायखौ बिराद खमायथारनांगौनो आरो माने जास्रानाङानो आरो बेदरखौ बे मास मोननै मोनथामसोआव ओरैबा माबा बेदरबाबो माबाखौसो अमा बेदर ओमफ्राय बयलार बेदर बिदिनो बोरमा हांसो मायाबा बेदर दां आरो जिखि जाया लकेल दाउखौल' मोनजागोन होननानै बुंदों ओमफ्राय डक्टरफोरनि बुंनाय खोथाखौथ' मानिनांगौ नालाय ओमफ्राय आंबो मानिबाय आरोना ओरैनोथ' आं जाखायाखैमोन सिगाङावबो मालाबा खेबसे खेबनै जानाय जादोंमोन ओमफ्राय दिनै लकेल दाउ जानोसै आरो लकेल दाउखौ जानो थिनखानायखाय मुथुजों आंजों मोननैसो फट' लादोंमोन मुथुआ लाजिसोयो लाजिलायो अनजिखौनो ओमफ्रायथ' जोंना मोनफैयाखै दाबो नै मोनफैबाय थिगसे जाबायहाय उखैनायजों लाबजोंनो ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैगोन सोरबाफोर बै डक्टरजों नायजानोबा थांना नायबानो जाबाय आरोना दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय